So hello and welcome back to my YouTube channel. तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। तो दिनैहाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। तो दिनैनि ब्लगा लोगोफोर फांसननि ब्लग आरोना लोगोफोर। रौतायाव रंजालि बैसागु फांसन जादों। दिनैहाय गेवलां बेवहाय थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। तो फांसना लोगोफोर सानजा उदालगुरिनि जथाय बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव जादों आरोना लोगोफोर। तो दिनैहाय गेवलां ओमफ्राय आर्टिस्टफोरबो दं होननानै खोनादों लोगोफोर। तो दायो थांनो ओंखारबाय थांनोसै दायो ओमफ्राय लोगो सासे लानानै थांसै आरोना। तो भिडिअखौ नायलांबाय थादो गेवलां मोसानाय आरो आर्टिस्टफोरनि भिडिअ आरो माखासे फानि मोमेन्ट्सफोरखौ रेकर्ड खालामनानै लाबोनोसै लोगोफोर। तो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट
Wifi bisa, video call lah ya. Wifi bisa. Honda, kalau ada. जोंनि जौसाङाव गेवलां मोसानाय बादायनाया जोब्बाय आरोना लोगोफोर दाब दाब जायगानिफ्राय मेथाइजों मोसानाय बादायनाय जागोन लोगोफोर एबा जोंनि मोनद' आन्चलिकनिफ्राय नुजाफैनो हानाय हारिमु अनफावरि रायजो राजा नोंथांमोन